आङो दामाने साइन्स आरो मेथ्सनि बेलायाव नोंनो खिन्थानो नागिरदों जिहेतु साइन्स आरो मेथ्सआ फोरोंगिरिनि फोरोंनाय नङाबा बुजिनाया बिराद टाफ जायो नङा होमबा थेवब्लाबो नोंसोरनि थासारिया दा माबायदि मिथिगोन दानि थासारिया मा क्लास गैया टिउसन लानायनि स्कप गैया नङा होमबा सब लकडाउन नङा होमबा ओंखायनो मा जाहैबाय दा गावनि सायाव सोनारबाय नोंसोर गाव गावनि सायाव सोनारबायलै गाव गावनि सायाव सोनारबाय नालाय नों दा माबोरै फरायगोन साइन्स आरो मेथ्सखौ साइन्स आरो मेथ्सखौथ' ओरै नङा जे माने फरायबाय हाबाय ओरै नङा खिन्थु जोंनि मोननायाव अभिगतानिफ्राय बुस्थुखौ मिथिगौ जोङो मा खालामनांगौ रिदिं फरायनांगौ चेप्टारखौ बहुतबा ओरैनो सब साबजेक्टखौबो फरायखानांगौ साइन्सखौबो मेथ्सखौबो रिदिं फरायनांगौ दोङो दा जेरै आं साइन्सनि मोनसे चेप्टार लानो नोंनो हमना ला आङो बेखौनो लाबाय लेखा चेप्टारखौनो लाबाय बे मोनसे इउनिटनि बेखौ इउनिट मोनसे होनना बुङो दायो बे मोनसे इउनिट बे इउनिट कुइसन बेखौ इउनिट कुइसन होनना बुङो इउनिट कुइसनखौ मानिफ्राय दिनैखिनियाव जि फोरोंलांबाय नोङो बा जिखिनि मोनदों बेखिनियाव बेखिनिनि सायाव कुइसन बानायदो आरो नों गावबो बानायबावनो हागोन दा बेनि एन्सारखौ फोरोंगिरिया होनायखौनो जुदि नेबाय थायोबा टिउसनखौनो जुदि नेबाय थायोबा क्लास जानायखौनो जुदि नेबाय थायोबा माने खस्थ' नोंनि जागोन लसआ नोंनि जागोन नोंसोरनि थासारिया ओरैबायदि थासारि गावनो नाजानांगोन सिगाङो नोंसा आबौमोननि दिननि खोथाया बेलेगमोन जोनोमस्रिमोननि बाथ्राया बेलेगमोन मुसुमोननि बाथ्राया बेलेगमोन बिसोरनाव कर'नानि बाथ्रा गैयामोन नोंसोरथ' कर'नानि लकडाउन सोलिबाय थाबाय 2021आवबो क्लास जानाय आसा गैया नोंसोरनो एकदम आसा गैखाथारा दिनै सोरबा साननो हागौ क्लास जासिगोन नंखाय बाथ्राया क्लास जानायनि आसा गैखाथारा बेनिखायनो जों मा खालाम चेप्टारखौ बहुद बार रिदिं खालामना फोजोब लाउडलि साउन्ड दिहुननानै फराय साउन्ड दिहुनालासिनो फरायनांगौ बेखायनो आं लिरना लादों साउन्ड दिहुननानै फरायनानै बहुद बार फरायना फोजोब मोनसे इउनिटखौ खनसेनो फुल चेप्टारबो नङा हा साउन्ड दिहुनना फरायबा मा जायो माइन्डआ बेलेगथिं थाङा डाइभार्ट जाया बेनि सायावनो फकासिं जाना थायो ब्रेना मोनसेनि सायाव आरो जिमान साउन्ड दिहुनना फरायो साबकनसियास लेभेलाव मा जायो एक्टिभ जायो ब्रेना साबकनसियास माइन्डआव जुदि थाङोबा अब्लाना मा जायो जिखुनु बुस्थुनि फारसे मोजां मोननायाबो बारा जायो फरायनो गोसो जानायाबो बारा जायो लोगोसे गोसो थानाय बुजिनाय खोथियाबो बारा जायो खनसेयाव नङा नों जुदि 6-7 बार फरायनायनि उनाव बेखिनि इउनिटखौ माबा मोनसे बुजिगोन बिनि उनाव बेखिनि इउनिट कुइसननि एन्सारखौ होनो सेस्था खालाम ट्राइ खालाम इउनिट कुइसन होनना बुङो ट्राइ खालामबाय बिनि उनाव बेखौ हाबाय माबा मोनसे हाबाय आरो फुलैबाबो कारेक्टबाबो नों लिरना दोनबानो जाबाय जों नायनो फैगोन नेक्स्ट हम बिजिराव फैबा नायगोन 24 जन माने 40 स्टुडेन्टआ जोबनाय नङा फिन नोंनो रिपिट जागोन ओरै रिपिट जोंनियाथ' बोसोर दिन थांखायनो मिथियाबो सिगाङावथ' फैखाबाय थानो बिनि उनाव बेखिनिखौ फरायलायबाय मोनसे इउनिटखौ फरायलायबाय IPSखौथ' नोंसोर मिथियाबो मोनसे बिजाबखौ बहुद बार फरायना फोजोबोमोननि चेप्टारफोरखौ बहुद बार बिनि उनावसो कुइसन एन्सार खालामनो स्टार्ट खालामोमोननो इमान खस्थ' खालामोमोन दा नोंसोरनि बे हुदाया गैयानोखा नोंसोर कुनुदिन कर्सखौ फोजोबा फरायनानै बे गेदेर भुल मिथिबाय रिदिं खालामना फोजोब साननो हागोन मा रिदिं खालामनो दोननानै खिन्थु उपाय गैयाना साइन्सखौथ' आरो फोरोंनो फैनो हाया बेयाव बाबाखैबोथ' हालिया जाहैबाय स्कुलबो गैया जाहैबाय मा खालामगोन होनबा नोंनो बुं थिग बेबायदिनो मेथ्सखौ मा खालामदों मेथ्सखौबो रिदिं खालामनो गोनां थायो साननो हागोन मेथ्सखौ रिदिं खालामनो होनना मिनियो देसाव ओरै नङा फरायनायनिनो मोनसे सिस्टेमखा रिदिं लिसेनिं बहुद थायो स्किला फरायनायनि स्किला लिसेनिं स्किल रिदिं स्किलाबो गोसा गोसा फरायनाय थायो खुगासिम फरायनाय थायो खिन्थु गोसा गोसा फरायनाया मोनसे मेन थारमाने बहुद बाथ्रा बुंनांगौ जों दाइमान नोंसोर फोरोंजोबनोबो हाया जाहैबाय एसे क्लास थाबासो बुंनो हागौमोन माने बे सोंथिनि सिगां बे माखासे थायो ना थाया बे माखासे थायो दायो हमना ला 1.1 सोंथि बिनि सिगां माखासे बेखेवनाय थायो ना थाया सिनायथिनाय थायो बेफोरखौ सब फरायजोबनांगौ उल्टां पुल्टां बहुद बार फरायनांगौ सानखान्थि रोंनोबा साइन्सआव 5 बार 6 बार होनदोंमोन ना 10 बारसो फरायनांगौ बिनि मा खालामनांगौ फरायबाय जिमान चान्स दङ बेफोराव बेफोर मा बुजायदों मा ट्रायलेलनि रल बेफोरखौ नायबाय बिनि उनाव मावदिंथि माखासे थायो थार बुंथि माखासे थायो इंग्लिशनि थार बुंथि नंगौना नङा बेफोरखौ फरायबाय मा बुंदों बेफोराव उल्टा पाल्टा फरायनानै बुजिनो सेस्था खालामनांगौ बहुद बार ट्राइ खालामनांगौ बे बिगियानगिरिफोराबोथ' डिसकभारसो खालामदों बेखौथ' रावबो बुङाखै ओरै खालामनांगौ ना माथा मारि बहुद बोसोर दिहुनदोंना भगबाना जोंनो ब्रेनखौ ओरैबायदि हरदों माने जुजिबाय थाबा ब्रेना सारबानो जाबाय थायो ब्रेननि माबाया ओरैबायदि आरो
माने बेबायदि बहुत बार फरायनायनि उनाव माबा मोनसे गथ' हागोन ना ओमफ्राय बे माव दिन्थिनायखौ ट्राइ खालामदो बहुत बार खनसेयाव हाया खननै हाया खनथाम हाया बहुत बार हागोन ना हाया माव दिन्थिखौ खनसे नों बुजिनाय लोगो लोगो सोंथियाव थांनानै ट्राइ खालामदो इयावखौ माबायदि खालामदो बेखौ माबायदि खालामदो बे अंकखौ माबायदि खालामदो बेसेबां हाजोबाबो जानो हागोन नों खमसे खम बेनि 50% हागोन ना बिदि फरायबा फोरोंगिरिया खनसे नोंनो बुजायना होनाय लोगो लोगो मेथ्सखौ हागोन नोङो नंगौना नङा बेबायदि मोनसे सोंथियाव थांजोबनायनि उनाव हाजोबाबो जानो हागोन दै सबखौबो हाजोबनाय नङा मथा मथि 50% हानायनि उनाव बेलेग मोनसे पार्टआव थांलायबाय 1.3 फरायलायबाय बिदि बहुत बार फरायलायबाय फरायनानै सोंथियाव थांलायबाय खालामगोन ना नों दिनैनिफ्राय बेबायदि बे बाथ्राखौ जों मानो बुंदों खोनासंनो दिनै नोंथां फंनैसो बाथ्रा बुंगोन मात्र जेरै माने जोंनि मिथिंगाया जेरै सोलायो नेचारा अखा बोथोर फैलायबाय मेसें बोथोर फैनांगोन जुदि अखाया नाबाय थाबा माइ खेथिखौ जों हानो हागोन नोङो फिथाइ थाइबा मा जागोन बे सेवजोबलांगोन नों नानोनो हानाय नङा लाबोनानै थिग बोथोराबो जोंनि नांगौ बायदि सोलिबाय थायो दा नोंसोरनिया बेनो माब्ला क्लास जागोन क्लास जायाबालाय मा फरायनाय क्लास जायालाय मा फरायनाय ओरै सानबाय थायोबा मुर्खनि माबा जाबाय साननाय जेरै मिथिंगाया सोलायदो नों बोरै सोलायनांगोन जुदि फरायनायानो जुदि जोबाबा क्लासआनो जुदि जानो हायाबा मोनसेल' राहा दं मा निजेनि जुराव टिउसनबोथ' लानो हाया नों बा गावनि नाजानायनि जुरावनो नों मा खालामनांगोन रिजाल्टखौ मोजां खालामनांगोन नंगौना नङा बेनिखायनो सोलायनो रोंनांगौ मानसिया समजों लोगोसे माने गावनि नेम नितिफोरखौ बदलायबाय थानांगौ अब्लासो नों थांना थानो हागोन बेखायनो सार्भाइभेल अफ द फिटेस्ट होनना बुङो थांना थानायनि जग्यताखौ सृष्टि खालामनो गोनांबा मिथिंगाया जेरै सोलायदों नोंबो ओरै सोलायनांगोन दा नों साननो हागोन मा इमान गियान होदों होनना खिन्थु जोंहा मोन्थायदों बुंनो हानायखौ नंगौ नङा बुङाबा उपाय गैया जादों जों दा नङाबाथ' जोंहा लेक्सारबो होआ आरो बेफोर बाथ्राखौ फोरोंगिरिया बुङाबा सोर बुंगोन सोरबा फैना बुंफैगोन नामा राजखान्थि लिडारा नोंनि उनाव गाना बुंफैगोन जोंसो बिदि न' न' गिदिंना बुङो खदाय दिनैनि बाथ्रा नङा ना आं सानो ना 2011निफ्राय जों हम भिजिट खालामदों नंगौ नङा 2011निफ्राय जोंनि स्कुलनि रिजाल्टखौ माबायदि जादों नोंसोरबो मिथिदों इमान बेकवार्ड एरियायाव इमान हाइफाइ रिजाल्ट हाइफाइ मानो बुंदो एख' गैथारैनिफ्राय 11 जनालागै फार्स्ट डिभिजन फैनाय जाबाय अल पास जानाय जाबाय फेल आखासेफोरल' जायो नंगौ नङा थार्ड आखासेल' थायो ओमफ्राय मानि थाखाय जादों बेबायदि सोलायनो रोंनायखायसो जादों जेरै नोंसा बुंमोन मा फार्स्टआव कम फरायोमोन ओइ स्कुलाव थानाय जेब्ला जोंनि स्कुलाव फैयो थिगसे फरायनो गोनां जाबायना जों थुबाय थाबायना जेगोबाय थाबाय मानो फार्स्ट डिभिजन मोनखो लास्टआव थिग नोंनियाथ' दा बेमार दं दिसं बेमाराबो हामलांगोन नोंनिया सेस्था खालामबा मेथ्सखौ बोरै फराय साइन्सखौ बोरै फराय